friends, welcome back to the Live Minute TV. So logoफोर जों दा माने मोनसे आरोना मेन गेटआवहाय बे जाबाय माने गोल्डेन जुबली नाइबार गोल्डेन जुबली so माने जाबायदि हिट जागोन आरोना गोल्डेन जुबली बागानफ्रा बाथौ फुजा आरोना so आरो याव माने सीसी केमेरा बानायदों दे मोजां फैबा जाबाय आरोना so जोङो दा सिङाव हाबलांनोसै आरोना बे माने मेन गेट जागोन so लोगोफोर फैलांबाय थादो फैदो लोगोसे बेफोरो माने मा दखान जागोन दा मिथिला दे आरोना जिलापि दखानफोर जानो हानाय मिथिला दे आरोना नै मोनसे दोङो मायो मोनसे थियेटार आरोना मोनसे बेनिफ्राय नै आरो मा होनगोन बेखौ नायजाबखो फुला थियेटार ना मा होनो बेखौ नायजाबा मोजां मिथिलाय लाङा हेलो फ्रेंड्स जों दा माने मेन गेटनिफ्राय आरोना बै थिंनिफ्राय नायबा सेकेन्ड गेट जायो बेनिफ्राय थिंनिफ्राय नायबाबो माबा जायो आरोना सेकेन्ड गेट जायो स' नायलांबाय थादो सिङाव आरो स्किप खालामासिनो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर लोगोफोर दा माने साजायगासिनो आरोना बे जाबाय गेट हाबबोबाय जों सिंनिफ्राय आरो आंजों लोगोसे फैबाय स्टार बय पिजि हाय खामहरनाय खेबसे आरो लोगोसे निखि लोगो दोङो लोगोफोर बेनो जाबाय आरोना स्टेजआ मजा नुखादोलै स्टेजखौबो मोसानांगोन आं खेबसे नायनांगोन ना लोगोफोर नोंसोरबो नायनो फैबानो जाबाय आरोना माबायदि जागोन बाथौ फुजाया स' लोगोफोर नायनो फैबानो जाबाय आरोना बिराद गरमबाय आं मानसिया माने गोलोमजोब्बाय माने बिथिंजाय दखान साजाय मा दखान खालामगासिनो रेडि बेखायनो ओरैनो बेरायनो फैबाय नायनो खबाय खेबसे माबायदि जादों मिथिया लादो आरोना जादों जायाखैबाबो नायदो आरोना गोसो गैथाराबाबो नायदो नायनो फैबानो जाबाय आरोना वाननिफ्राय जागोन आरोना वाननिफ्राय स्टार्टिं जागोन होमबाबो एसां वान खालि एसां जानाय नङा बायदि मोनदों बिसोर आरो माने फैफादो मा बुङो 50 years गोल्डेन जुबली एबार 50 years कमप्लिट जाबाय बेनिफ्राय मा फैसिगोन इयाव मोजां जागोन ओमफ्राय ओरैनो थार्टियासनिबो फैगोन माने पिकनिक गेलेग्रा गथ'फोरनि ओरैनो दखान आरो मा मा सिरि खामहरदोब्रा बर्तमान दा आङो बेटारि चार्ज थांनो दोङो र' आङो बिजिथ' नायनो फैबानो जाबाय आरोना बयबो एकारे धामाका जाखागोन गोल्डेन जुबली ना एक्सप'फोरबो दंबावो ना एक्सप'फोराव फैथ'वाखै आरोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना भिडिअ माबायदि डिजाइन खालामदों माबायदि बानायदों नायलांबाय थाबानो जाबाय धामाका जाखागोन सादा हरनाय माथो गेट दंलाय माथो
मा गेटानो फैथा मोनथाम जाबाय माथो ना दे ला ओइ दखाना जाबाय न'खाय नै फाग्ला दखान दे रेडि जाबाय दखानफोरा नामा दे नुजाजोबसिगोन इयाव ना ओइ इयाव नै सिसि केमेरा दं इयावबो नायनो हागोन आं जुम खालामनानै आङो सानफ्रोमबो बेयाव मा खालामगासिनो ना थांलाय फैलाय केमेरा जेनेबा लाइभ शो जागासिनो थाङो ना आं इयाव थांलाय फैलायनि खालामनाय खालामलांबाय थाङो आरो खेबसे फैगासेयाव माने खालाम फैलायबाय आरो फैबावथाय आरो थांनायनियाव आरो सालाम ओइ ओमफ्राय मा होनो इखो ओइ इ दालांखौ मा होनोलै आलायना दालां ना मा होनो तामा मिट जाखादोलै बा सोर बानायदोलै इखौलाय तामा मिट लोगोफोर माने इ पार्कआव माने सिंगेल न' डेभेलपनो माने इयाव सिंगेल न' डेभेलप माने सिंगेल न' डेभेलपनो माने इयाव सिंगेल न' डेभेलप माने जराफोराल' हाबनो मोनगोन आरो ना नैयाव जनो मोनगोन आरो ना बेबायदि इयाव खासे जनो मोनगोन बेनिफ्राय इयाव खासे जनो मोनगोन आरो ना ओरै आरामसे थानो मोनलायगोन आरो ना गेलेंलायनानै ओमफ्राय बैफोर हाजोफोरखौ नायनांगोन लामाफोरखौ नायनांगोन आरो ना इयाव गाखोना लायगोन आरो ना मजा जरा फट' बेनिफ्राय इयाव आरो सिंगेलफोरनि थाखाय बिराद गुड निउस आरो ना सिंगेल नट एलाउडनो फाग्ला गोदाव सोरावलै सरि दे लोगोफोर माने सिंगेल नट एलाउड नङा दे माने ओरैनो आं जास्ट इन्टारटेनमेन्टनि थाखाय बुंदों आरो ना इयाव गासैबो एलाव आरो ना लोगोफोर बे हाजोआव माने इयाव दै गोलैबोगोन आरो ना दै गोलैबोगोन आरो ना आरामसे माने नाइटफोरावसो मोजां नुगोन आरो ना इखो बिसोर नायनो फैबा नुगोन आरो ना माबायदि माबागोन नुगोन दै गोलैगोन इयाव ओमफ्राय आरो बैथिं आरो दलं ओमफ्राय दामाने दाथ' मोजां नुनाय नङा माने हरफोराव फैबासो नुगोन आरो ना ओमफ्राय आं लाबोनो बानाय जेनेबा दुर्गा फुजा समाव माने बाथौ फुजा जेनेबा जाबाय थानाय समाव माने गेजेराव लाबोनो बानाय आरो ना ब्लग नाइटबो लाबो देनिबो लाबो बेखौथ' जानांगौ बेखौनो लाबोनासो नाजानोसै माबायदि जायो नाइटनि एक्सट्रा देनि एक्सट्रा टाइमफोरा मिलायगोन ना मिलाया बे जागायजेननायखौ नायलांदो आरो ना जेनेबा 1 निफ्राय स्टार्ट जागोन आरो फैनो गोसो दंबा कमेन्टफोराव बुंहरदो स' लोगोफोर बे जाबाय माने बाथौ मन्दिर आरो ना बेवहाय जोङो माने जेनेबा फुजा खालामो आरो ना बेनो जाबाय आरो ना स' लोगोफोर नायलांबाय थादो स्किप खालामालासिनो आरो लोगोफोर माने भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो मोजां मोनदोंब्ला माने कमेन्टफोराव फोरमायहरदो आरो ना आरो लाइक शेयार खालामना होबानो जाबाय आरो ना जेसे हायो स' लोगोफोर बेबायदिनो माने सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय आरो ना आंखौ भिडिअखौ दोनथ'नोसै दे होमबा न' गासिबो थाथ'लायदो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन आरो ना बाय